मालायमानि कारणके सिनो बेकलग पुस दुई सं मालायके सारबाय मालायमानि परे बसाव टोटली अब हाके पुसबारि मेनि साव माने तामि सासेना अब कपाल खराब अनेक जों तिब्रा साराव अनेक माने बचित खाजिक दंखाबो बसाव जे 230 ता पुस कारिमानि आबन बारि बत्ताइ बारि मेनि साव गाके जों साका सार तांनि बारि मेना क्लाने गा आंखौनो साका जुडिशियल डिपार्टमेन्टआले फार्स्ट 88 पुस कबो एरपर पुस बारि रिका कपाल मानो गतां सिन डिपार्टमेन्ट गतां एडुकेशन गतां माइना हिसाबनि बसाव अब आं सेमिया अब आर्क डिपार्टमेन्ट तो बानि एडुकेशन आं नंग बारि मेन सो के एरपरे बसाबिरो अमनो माने नंग टेस्ट एग्जाम से मारनाय हिसाब माने टेस्ट एग्जाम नर पुस ग्रेड खायै नंग मारनाय के जों साका सार सिनि नोटिफिकेशन मते 2016 17 नोटिफिकेशन मते सिनि वैकेंसी कमा तंग तंग अम बेंक थांगा माने आङो बेफोर आं किछु सेमिया बन हिसाब डाइरेक्टली आं आबन बेफोर कुन सेमिया आं जे सानो 203 ता 230 ता आं जे सानो 230 ता नंग 172 ता तमरो 172 ता एस पुस मारनाय हिसाब अमनति नर बुस कांगो ताम या प्रिसेनाय अबनति जों या प्रिसेनाय जों सिनो जे बैकलॉग जों जार क्वालिफाइंग नै 2022 अब माय साक सिन चबा जों चलिन थायाबो जों